हाय गुड मर्निं गाइस नै दा जोङो माने जों एलिफेन्ट साफारि खालामगोन आरो दिनै बेनि थाखायनो फैदोंमोन आरो बेयाव गाखोनोनो माने सिगांनिफ्रायनो गाखोनो सानबाय दंमोन आरो गाखोनो मोनाखै बेखायनो दिनै फाइनाली गाखोनो फैबाय आरो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दा हटेलनिफ्राय थांनोसै 6टा बाजियाव दं आरो दा 5:50 जाबाय आरो 5:50 जाबाय ओमफ्राय दा खाथियावनो आरो जोंनि लजआबो हटेलाबो दा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दा थांबाय थानोसै जोङो हात मुजायाबो लायाखै माथो हा हात मुजाया थाबोजोब बहुत थान्दा नै फाइनाली सफैबाय आरो जों बेयावनो गाखोगोन आरो जोङो दा सेस गाखोग्रा गोजा खोमा आरोना बे गारिया ना वा इमान लाइन पाटिना दङ नै सफैबाय जों नै दा जों सिङाव थांबाय दं आरोना सिङाव हाबबाय दं मालाय जि गारि गिदिर गिदिर लाना फैयोलै अबे एलिफेन्टआ फाइनाली oh my god इमान दिननिफ्रायनो गाखोनो सानना दंमोन आरोना माने मा होनो अनलाइन बुकिंसो खालामनांगौ नालाय अनलाइन बुकिं खालामहरो ओमफ्राय माने बुकिं गोजा होननानै फाइनाली दिनैसो मोनबाय आरोना oh my god बिराद हेपि आंनि गोसोआ बिराद हेपि बिराद मानसि फैखादों आरोना गाइस जायगाखौनो मोनगुलाया ओरैबायदि माने बेयाव हटेल फिसा होनाय दं आरोना नै सिङाव फिल्डआ गुवारानो ओरै लांगोन दां जों प्राइभेटनियाव गाखोनो फैदों आरोना सरकारिना बैखैनो याव टिकेट लानो थांबाय नै मिस्टारआ ओइ नै oh my god नै दा जों मैदेरनि खाथियाव थांनि आरोना दांनोसो लुगैदोंमोन आङो नै आंनि उनाव नै दा गाखोनो थांसै आरोना ओइयाव लेंबाय नाम गाबज्रिबाय आरो दा गाखोनो थांबाय थानोसै बिराद मानसिखानो माबैसेथाय गासै बेखौ मिन्थिया आरोना ओमफ्राय दा जों थांबाय दं आरो गाखोनो चेकिं खालामदों आरोना इयाव बेगाव माबा माबि लांदों नामा होननानै नैयाव गैया वाव नै दैया बरियाखा र' खोथानि नै वाव दालाङाबो नै बरियाखा dong Jadi jahannya thale labdang nama. Nih, ayo. Masih mau jangan tahun-tahun ya. Ani bangga. Masih udah. Halo. Ani, apa foto itu? गाखोनोसै नैयाव गाखोग्रा होखादों आरोना ओरै गाखोग्रा दं बेखौ
এই गिदिरथार जाबायना किमान बोसोर हल सागेन हयतो 35 years जाबायनो नैयो नै गाखोबाय जोङो गाखोबाय जों गाखोबाय ओइ मावसोदोंना मावफाग्रानो सिनि सायो मावसोदों गाइस गाखोनो थांबाय दं गाइस दा जों हाग्रा गेजेर गेजेर एजन थालाय एजन हल सिगाङाव दं जिमाव फायो गाइस गाखोगासिनो नै जोङो ओइ सिगाङाव मोनसे ओमफ्राय उनाव मासे दं जोंनि फैगासिनो आरोना दासो लाइन लाइननो जोंनो फार्स्ट हाबबाय आरो फाइनालि खाथियाव नै गाइस बेनो जाहैबाय आसामनि बेसेन गोसा थसे गंआरि गान्दा बेखौ खाथियाव नुनानै आं दिनै जोबोद गोजोनबाय आरो आं माब्लाबाबो खाथियाव नुफेराखैमोन आरोना दिनैसिम सिनायहरा दं थाफ्लिया खुरनाय बायदि मोनलायबाय गाइस जिरायनानै ओइ दु हरिन हरिन ओइ नै मै पलिबो আছে बेबी दङ Hey, poli. Ay, masih ada. Oh, baby আছে না? Bilo. Siguar na dia. ধৰিব নিদিয়ে নে ক'ত দিব চিগুৱাৰ খালে না বিলিয়া नै दाउआ माबायदि बिरदों बिराद गिदिर गिदिर ना दं नै इयाव गाइस नै मैया ini makasih ya. Lama pada deh. Lama siapa kalau dengar gimana? Har. Har. Cuma jangan siapa kalau nak kayak ada nak. Nih ganda mencecah gitu kian ada na. Ini apa? Birat mau hidung ada na. Nih kita berjibur kah? Mencecah gitu kian. Ada apa ini hagerannya muisya ada na ya? Oh, gua nggak gelotar nih lah. Bara खाथियाव थांनो हायानो आरोना मैसोनि ओंखायनो गोजाननिफ्राय देखायबाय नङाबाथाय होसोयोनो आरोना मैसोआ
गिदिंबाय दं हाग्रानि गेजेर बारा साफा नुवाखै आरोना खुवा खुजोबनायखाय एकदम मोले नुजोबदों आरो जोंबो गोजाननिफ्रायसो नाहरनांगौ जादों अबेखौबा ओमफ्राय आरो बारा मोजांबो नुहुराखै आरो अमाफोरनि खाथियावथ' थांनो हाया अमाखौ गोजाननिफ्रायसो नुबाय आरो हाग्रानि अमाखौ बारा साफा नुवाखै ओइ सिगाङाव माबा दङ माने गान्दा मोख्रा बान्दर एकजाक बान्दर एसे नै मोख्रा फिसाफोर बारा सिनायाखै नै जि फिसा नायलाय बिरादफोर दंखायो नै जि नुखाबायना दासो मोजां नुदों ओइ नै दाउब'आबो नायलाय लाइन itu অলপ ডাঙৰ मैफ्राबो उनाव दंलाबायो गिहोबाय नै गिहोदों ओइ दुखिबा इनि माबाया बियो फैदों साउना क्लब होनना खारलायो बोरमासिया गाइस आं मा नुदों बेखौनो खोन्थाबाय आरो नोंथांमोननो आरोथ' जेबो नुवाखै नुनायखिनिखौ खोन्थाबाय माखासे जुनारफ्रा हाग्रा सिङाव हाबना थायोना आरो गोजांनायखाय बारहावा मैयानो अयथासार मै दं आरोना masih gede-gede dawa ini berapa berapa dikilang nih level ini si gilung-gilung karena ya yang tahu hal berapa dikisah Nenek, ayo, bendeng goza. Hab dangor dekene nenek ya. Bese बोसोर बोराय-बोरायनि बिफां लाइफां जागोन एबा जों सफैबाय आरोना देलाय दंफाङा मा कालारनि इयो नै जों जायगायाव सफैबाय माखासेया गाखोखांबाय नै दा थांनोसै नै हाथाया ओंखारलायबाय नै हाथाया जा गोलाव जाखाबाय नै ओइ नै भावेश फोटो ले लिया जल्दी मेरा तू आ जा तू आ जा बेटा तू बहुत मोटा लग रहा है तू ही आ जा वो वैसे मजा खाता हूं शो जाना पास होने को तो मैं तो पास नहीं जाता चल बेटा गया नै जोङो दा थांनोसै आरो
मैदेरनो थालिर फिथाइ दौखांबाय आरो ना जोङो दा ओमफ्राय दा थांनोसै आरो दहायनो लानोसै गैया नङायो नङा बिराद मोजां नांबाय गाखोनानै नै साहा लोंनो जिरायनोसै एसे मेंना फैबाय नै बिस्कुट होदों इनो गल'ल' नायबाय दंमोन आरो ना ओइ आखायाव हरगोन जा जा नै बरियानो जानोसै जोंहा फुंनि ब्रेकफास्ट नै मासे गोसोम नुदोंलै काजिरङा बरदुनिया ससेखौ रोंला गाइस खननो ससेल' रोङो नै इयाव जिप साफारि आरो टिकेट दाननाया ओइ नै इयाव जिप साफारि ना नैयाव टिकेटखौ दाननांगौ ओमफ्राय नै जिप साफारि ओमफ्राय जोंनिया सिङाव थांबाय आरो बे सिङाव मैदेरनिया सिङाव दा थांसै आरो पुरिबो जाखांबाय दावदैबो जाखांबाय साहाबो लोंखांबाय ओमफ्रायो दा थांनोसै दा नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगा जागोन अर्किड पार्कआव थांगोन आरो जों दा उकिल गगैनि पार्कआव मानोना होमबा बे भिडिअआव आरो बेजों लोगोसे होफादेरबाथाय गोलावद्राय जागोन ना बेखायनो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै अर्किड पार्कआव थाबैनो लोगो मोनगोन आरो दा टाटा बाय बाय